Bo party ya karoi tini tipra motha joining khlaika हामबाय बिजेपि पार्टी आकारै दिनै अबं खाबले पहिलानो सानामो सङो जे अबं खाबले 52 चन्डीपुरनि अब माइलुं एडिसि विलेज अब बुप्रा बाजारो तुंकिने बाजार सभा खाइका कक साथे न और चिनी खरां खनावै चिनी बरम गोनां प्रार्थी मनोनीत प्रार्थी चिन्ति प्रमथानि संसारजाक चिनी माननीय रंजन सिन्हा महोदयबो दङ जों कक साथे न फायै जों बरक कुरुं फाइका बरक वानसुका जों ताई दीर्घदिन जों लामा करखा जों ताई लामा करदिया चिनी बुवाग्रा खाबले चिनी मसाल जोंबो बुवाग्रानि पहर बायने हिमचिने हिने और बरक मुखुं खुंगिनि दुई परिवारनि बुतार नय बुतार बरक फायै जों जयनिं खालायका एवं जों और चिनी डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट दङ डिस्ट्रिक्टनि आदं चिनी बिरेश देब्रमा दङ जुनाल चेयारमैन बेखौ जों जतन दंबायो जों बरकनो बुवाग्रानि मुंबाय जों बरनो लामसबै जों नाहारका